हेलौ गाइस दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि टुपान दिमारि इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाग्रोबाय आरो आसा खालामो नोंथांमोना दिनैनि सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो सोरबा सिनाय गोदान भिडिअखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो आरोना ओमफ्राय आंना भिडिअखौनो आं दामानि एसे होनो बानाय जादों आरोना गाइस खालामनो बानाय जादों आरोना भिडिअआलाय बेनोसै आरो नों माखौ खालामनो गोसो जायो बेखौनो खालामनो हायो आरोना ओमफ्राय मावनाय दांनाय एसे बानायबो मोनलायलाङो आं भिडिअफोरखौनो खालामनो आरोना गाइसमोन ओमफ्राय मैयाबो होआसै आं ओमफ्राय दिनै मा दिन्थिनो हायो ओमफ्राय एसे देखायलांनो नाजानोसै आरोना मैयानिबो एसे दंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनोसै ओमफ्राय आरो दिनै मा देखायनो हाबावो मैयानि ससेजों लोगोसे ओमफ्राय जयन खालामनानै दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअआव शेयार खालामनोसै आरोना नोंथांमोना जोबजासिम नायना होदो आरोना एसे बिदिनो सम सम जायो नामाथाय माबा भिडिअ बानायनो बानाय बेराम जायो खोमा बानाय जादों आरो आंनाव ओमफ्राय भिडिअखौ मोजां लाबोनो हाया नालाय बाहेराव बांसिनानो थांनाय जाया नालाय ओमफ्राय फैफादो आरो नोंथांमोना लोगोफोर नै ओमफ्राय आङो सवाबिन रुदों आरोना गाइसमोन ओमफ्राय आं ओइ सासे मानसि फेसबुक ना इउटुबाव नुदोंमोन आरोना ओमफ्राय बिदिनो रुग्रोयो आरोना रुनानै ओमफ्राय माबायो आरोना संनानै जायो आरोना गाइसमोन थाव सेरफिननानै आरोना ओमफ्राय आंबो ट्राइ नायनि आरोना थावगोना थावा माबायदि मोनजायो गाइसमोन ओमफ्राय नै बिजों आलु आरो सवाबिन आंना दिनैनिफ्राय आरोना गाइसमोन दिनैनिफ्राय मास मोनसे मिरामिस गाइसमोन दिनै सुक्रुबार ना सावन मास हाबबाय आरोना दिनै 1 थारिक ओमफ्राय जेब्ला सावन मासआ जोबगोन अब्लासो आं ना बेदर जाफिनसिगोन आरोना गाइसमोन ओमफ्राय आं नै सवाबिन आलु बिदिनो माबा माबि फिथाइ सामथाइसो जानो थानोसै आरोना गाइसमोन बे सावन मास मोनसेखो ओमफ्राय आं बेखौ रुनोसै ओमफ्राय थाव सेरफिननानै ओमफ्राय बानलु सेरनानै माबानोसै आरो ओमफ्राय सामब्रामबो सेरबावला आरोना गाइसमोन थावजों ओमफ्राय बानलुजोंल' सेरनानै माबानोसै बानलु सेरनानै ओमफ्राय नै आइमोननि ओंख्रिया नैबेयाव नाजों ओमफ्राय जोगोनार आरोना जा गोथाव मोनामखादों माबा फासिजाल सानायमोन आरो दंग'आव दै गिदिर फैदों आरो अखा हाबाय थानायखाय ओमफ्राय नैबेयाव भिन्दिजों ना गोरानजों बेबो गोथाव मोनामदों आं भिन्दि जाया नालाय ओमफ्राय मालाय आइमोना जायो आं मानसिया एसे खायसाबसो आरोना गाइसमोन माखौबा जायो माखौबा जाया ओमफ्राय आं बेखौ रुना लाग्रोनोसै आरो ओमफ्राय आं दिनैनिफ्राय ना बेदर जाथ'ला आरोना गाइसमोन ओमफ्राय आङो मोखांखौ देखायथ'आ आरोना गाइसमोन दा एसे उनाव ओंखारगोन लोगोफोर ग्लब ग्लब गोदौबाय आरो ओमफ्राय आं खांसिगोन आरोना गाइसमोन जाबाय आरोना गाइसमोन माबायदि मोनजायो ट्राइ नायनि आंबो लोगोफोर ओमफ्रायो मिरामिस दहाय एसे माबा संनाय खिथादोंमोन आङो ओमफ्राय थेब्रे जाखांबाय ओमफ्राय दायो गाबोननि थाखाय बानलु खानो फैलायबाय थांसैलाय आरो बानलुआव मैगं बारियाव आरोना ओमफ्राय बाबाजों आइजों खादों नामाथाय मिथिया आरो ओमफ्राय आं सान्दुं गोसाखायनो एसे बाहरदों ओइ साथा लानासो खागासिनो साथासो लायफिननांसिगोन बायदि मोनबाय आङो ओमफ्राय मा खालामनो आरोना लोगोफोर नै गोबावनि उनाव बे दै नाला दंग'जों दै फैदों आरोना गाइसमोन नै गोबाव जाथारबायमोन आरो फैथारिया ओमफ्राय ओइ दाख्लैथ' फिसासोमोन आरो अखा गैथारियाव ओमफ्राय खर'आव अखा हादोंदां गिदिर फैदों आरोना गाइसमोन ओमफ्राय ओइ खर'आवबो स्लुइस गेट दं नालाय ओमफ्राय बेखौ आगारना हरो आरोना ओमफ्राय बै दलहा दै दंना दै ज' ज' थाग्रा बेयाव बेखौ गायनो थाखाय हगार हरो आरोना दैथिंजाय आरोना ओमफ्राय दायो दैखोदों नामाथाय बोरै हा गायनो ओमफ्राय गिदिर फैदों आरोना नै दैया ओमफ्राय ओइ जोंहा न' खाथिनाबो बारा सोआखैदां इयाव थेदों दैया एसे गिदिर फैदोंना आरो अखा हाबाय थादोंना दलहायाबो गिदिरसो आरोना गाइसमोन दैया जोंथिंजाय अखाया हागासिनो आरोना ओमफ्राय इयाव मोसौ दै दौफैदां नै बाल्थिङाव दै लाना फैदों मोसौ दै दौदों आरो आं नै गाइसमोन दैखौनो बारा गाङाखैदां एसेल' लोंबाय लोगोफोर जोंथिंजाय ओमफ्राय गायखांजोबसिगोन आरोना गाइसमोन ओमफ्राय माइखौ आरोना ओमफ्राय सोरबाबा बिगासे 1.5 बिगा बिदिल'सै आरोना सोरबा आधा बिगा बिदिल'सै आरो ओमफ्राय नै जोंनि न' खाथियाव बै जोंनि माबा मा होनो मैगं खाथियाव बिगानै दं आरो दा नै दिनै खोथिया फुगासिनो सावथालनि आरोना ओमफ्रायथ' ओइ दै दलहाल'सै आरोना गाइसमोन ओमफ्रायथ' बोरिखौ गायखांजोब्बायानो मालाय ओमफ्राय बे दलहायाव एसे दै ज' जायो नालाय दलहाखाय ओमफ्राय बेखौ एसे फोराननानै गायो आरोना
साथा लायफिनथारबाय आरो आं गायसिमोन सान्दुंआ बेलासिनासो जि गोसा दुंदों खाखांबायसो नामाथाय दहाय फुङावबो खादों आइया हारसिंनो ओमफ्राय गैया ओमफ्राय आं बिदि न'नि खामानि मावनानै माबा फिल्टार गोग्लैदोंमोन आरो दैखौ बाय फोसाबबाय बेयावनो एसे देरि लाबाय आरोना ओमफ्राय खाहैनो मोनासै जों गामिथिं नै गायखांजोबथारसिगोन आरोना नै बे जोंहानि खाथियाव बिगानै जखा दं आरो ओमफ्राय नै बै दलहायावल'सै आरोना गायसिमोन ओमफ्रायथ' गायखांजोब्बायानो गोसोम गोसोम जाजोब्बाय नै दसेनो सोमखोर सोमखोर जासिगोन आरो साननैसो बावबानो नैबेयावल'सै आरोना जोंहानि सेराव ओमफ्राय बै खन्द' आरोना बै न' खाथियाव ओमफ्राय नैबै खन्द' आरो दलहायावल'सै ओइथिंजाय गायखांना गायखाङाखैथाय ओइथिंजाय सावथालफ्रा एसे लेट गायो ओइथिं दाना इसोरबो एडभान्स गायसैयानोलाय सावथालफ्राबो बैयाव खोथिया फुबाय थादों आरो ओइनि हा ओइलाय दलहायावबो दङ सान्दुङा ओरैबायदि गोसा बेलासिनासो थिनथा बारलायलांबाय खालाबायनोसै खासाबलाबायनोसै नै बानलुआबो फिथाइ गैला दंफां बोरायनायखायनो गायसिमोन फिसा फिसासो एखे हारसिं 10ता जानो हासिगोन बानलुखौनो आंथ' जाखायो 10तानो फिसा फिसा जालांबाय आरोना नै दंफां बोरायनायखाय गायसिमोन औ जाला बियो हा रानहैजोबसिगोनसो जाया माथो हावासियावनो माथो गायना होआनो ओमफ्राय फिसा जाबाय नै मोनबाय ओमफ्राय दै फुङाव मनासे खाना दोनखांबाय आरोना ओइ माबा देन्थायानो गाफाबस्राबायसो लोगोफोर ओमफ्राय बानलुखौ खाखांबाय आरोना ओमफ्राय दायो दां बडि खानो दां बडि गायसिमोन दां बडि आइया खागासिनो ओइनि लान्थिथिनो हायाव खाना दोनदां दे दां बडिनि गायसिमोन सिगां आं हाग्रासेयाव गायना होनाया फाननो मोनगासिनो नै सेरब्रै सेरबानो बिथिं दंबावो दासो मांग्लबदों थाइफुहांदों दासो एसे बुरजा गायना होनायमोनबा बुरजा फाननो मोनसिगौमोन दासो दाम दंसोयो दां बडिया नै दां बडिया जोंना माबायासो गोजायासो बांसिन गोसोमासो ओमफ्राय गोथाङा खम आरोना ओइयावबो दंदां फुरानायावबो सिगांनिबो बोरायाबो दाबो थाइबाय थायो आरोना गायसिमोन फांफा फांनै गोथां दं जिन्दा दं बेनो थाइबाय थायो मोनबायबो नेवबो बै गाबोन दा मोनायाव बिजानांगौलै आंहा नैथिङासो एसे माबा राननासो थैजोब्बाय हाग्रा दोननायखायसो जाखो ना माखोथाय दां बडि दंफाङानो राननासो थैदों खायाखै होनबा नैबे मेसेंनि आरोना मेसेंनियाबो थाइथारसिगोन बावला ओइ नै बारहांबायानो मेसेंनियाबो बिबार लासिगोन बिबार लाहांसिगोन हा दाख्लै गायबायलै एम्फौ जाजोब्बाय बेफ्रावनो ओइयावबो गायना होबाय एम्फौआनो जाजोब्बाय दोननाया जायासै खाना लाग्रोनि गायसिमोन फानो बे मेसेंनि खान्दाखौ नै लोगोफोर दहाय आइ खानाया बेसेबां जागोनथाय फाल्लासे जागोनदां आरो गायसिमोन
ओमफ्राय नैबे बेलासि खानायाबो बेसेबां जागोनथाय सेरथाम सेरब्रैफोरल' जागोनदां आरोना बोरायजोब्बायना दंफाङा ओंखारबांला आरोना एसे ओंखारसै नै बिनिया बानलुआ नै सिङावसो आरोना ओमफ्राय दांबदिखौ सायाव लाबाय आरोना लेस्रानि बाहा बेलेगलाय आरो लोगोफोर ओमफ्राय दायो बानलु दांबदि न'आव दोनफैनानै ओमफ्राय आं नै मना लाबावबाय खासि लाबाय आरोना ओमफ्राय दाथ' दैज्लां जाबाय नालाय मोसौ खानो एसे जायगाफ्रा प्रब्लेम जायो आरो जायगानि थाखाय ओमफ्राय बोरैबा न'आव एसे दोननायखायसो खाथ'बायनो ओमफ्राय दा बै लेस्रा बारियावनो गांसो बिराद ग्रौ ग्रौ रज'ना दं आरोना ओमफ्राय बिखौ खाना होफैनोसै आरो आं गायसिगोन महननासैनो गांसो बिगासिनो मालायनि मोसौआ माबायदिथाय जोंहा गांसो मोनजायाबाथाय बिबाय थागोन आरोना बोरमाबो बिनो मोसौबो बिनो आरोना गायसिमोन गांसो बियो जोंहाना होथारनांगौ जायो आरो हानानै ओमफ्राय बोरमायाबो दा र' दसेबावबानो पेपा बिसिगोन आरोना माबा मा होनो दंफां बिलाइ बिराद बियो दंफां बिलाइ जासो आरो जोंहाना होदावबाय नालाय लान्था जाबाय आरोना होदावनायखाय नै लोगोफोर ओमफ्राय आङो मना गिदिरजों मोनासै भर्ति खाबाय आरोना गायसिम ओमफ्राय हनै नाहरगासिनो दङ खावब्ला खावब्लिनो ओइनै बिहरगासिनो दहैनिफ्रायनो ओमफ्राय दा हैनोसै आङो जागोन ना जाया बिसोरो जायाबाथाय लावथिया होजागोनसो आंजों बारखोजानाया बिखुङाव लाबाबो जारला लायाबाबो जारलासो गायसिमोन दा गांसोफ्रानो गैला नालाय आरो साननैसो बावबानो सिबिं फोनायाव लाजोबसिगोनसो आरो माबा सावन हाबबाय नालाय सावन मास गेजेर नांबा सिबिं फोसावजोबो आरोना जायगाफोरखौनो मोननो नागिरा खानो ओमफ्राय जोंहा बेखौ 1.5 बिगानि जखा दोन्दों आरोना जेबो गायाखै आरो मोसौ खानो थाखायनो मोसौ बोरमा खाथ'नो थाखायनो आरोना नै नोंसोरो नाहरबाय थादों नै होबाय आं गायसिमोन मना गिदिरजों मोनासे उदै बुंगोना बुङा बिसोरो र' नायनि थेख्लाख्ला गब्ल'नो रोङासै माबाया र' आगष्ट'नि माबायावनो 10 थारिखआव जानायमोन बियो नै आगष्ट' मोनबा बोसोरसे जासिगोन आरोना गायसिमोन बिमा बुरिनायखायसो माथाय गब्ल'नो रोङासै आरोना बिमायाबो बुरैथारबाय नालाय खै बथल जाखो फाथाल फार्स्टनिखौ फानबाय आरोना ओमफ्राय नैबेनि देरसिना माबामोन आरो दामब्रिमोन ओमफ्राय बेखौ आदि हरदों आरो आदैमोनहानो ओमफ्राय दायो नैबे दामब्रा आरोना माबा आगष्ट'नि 10 थारिखआव जानाय नै आगष्ट'नि 10 थारिख फैबाथाय बोसोरसे ग्रोब जासिगोन दे ओमफ्राय बिमाया फुलिगोना फुलियाखैथाय मिथिया आरोना गायसिमोन उनावसो मिथिसिगोन दा हमनो हाथ'वाखै आरोना गाइखेरलाय जाहोला आरोना फिसाखौ जोब्रालाबायो आरो फुलिखोसो ना माखोसोथाय